Tribal unity long live! Long live! Long live! Tribal unity long live! Long live! Long live! Tribal Hamas Zindabad! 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 सुनि दैदेननायाव गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय गासै बर' फरायसा आरो मिसिं राभा बायदि बायदि हारिनि फरायसाफोरखौ लानानै आरो लोगोसे गुवाहाटी नोगोरमायाव थानाय गुबुन गुबुन कलेज इउनिभार्सिटिनि फरायसाफोरखौ लानानै जोङो दिनै जि मोनसे दा आसाम गभर्नमेन्टआ मोनद' हारिनो एसटि होनो थांगासिनो दं बेनि हेंथायै जों दिनै प्रटेस्ट खालामदों बिथांमोननि एसटि जानायखौ जों मालाबाबो थाखानाय एसटि हिसाबै जानायखौ जों हास्थाया लुगैया बिनि थाखायनो जों दिनै बेयाव फरायबाय थानाय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय लाइमोनफोरा बयबो खौसे जानानै जों दिनै बिथांमोननि हेंथायै जों गसंथादों जों बेखौनो बुंनो थांदों दिनै बिथांमोना दिनै बेसेबांबा सुबुं अनजिमा थानाय हारिया एसटि जायोब्ला एसटिनि मर्यादाखौ मोनोबा जों थाखानाय एसटिफोरा खम सुबुं अनजिमानि एसटिफोरा गोबां गोग्लैसोगोन जोङो बिथांमोनजों नारसिनजागोन नासयजागोन गादबजागोन नासयजागोन बेनिखायनो जोङो बिथांमोननि एसटि जानायखौ माब्लाबाबो हास्थाया दा जि समाव आसाम सरकारा बिथांमोननो एसटि होनायनि मोनसे थिरांथा लादों बे थिरांथाखौ बिथांमोना थाबैनो बोखांना लाफिननांगौ आरो बिथांमोना बोखांना लाफिनाबा जोङो दा फरायबाय थानाय फरायसा आरो जोंनि गासै इयुथफोरा जों ज' जानानै बिथांमोननि हेंथायै जोङो धरनाखौ लाबाय थागोन जों दिनै मोनथिगौ जोङो गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो गोबां नाख्रेबजानाय नासयजानाय जोङो बिथांमोनजों गोबां नाख्रेबजाबोदों नासयजाबोदों जों दिनै सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै रांखान्थि राजखान्थि बायदि हारिमु समाजखान्थि बायदि बायदि बिथिङाव जों नाख्रेबजादों बिथांमोननिफ्राय जों नाख्रेबजानायनिफ्राय नासयजानायनिफ्राय जोङो मालाबाबो सैज्य खालामनो हानाय नङा बेनिखायनो जोङो बिथांमोननि हेंथायै गसंथादों फैबाय थानाय समाव बिथांमोना जुदि मानिथाराबा आसाम गभर्नमेन्टआ जुदि मानियाबा जोङो फैबाय थानाय समाव बिनिफ्राय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबाय थागोन जोङो मिथिगौ दिनै जोंहा आसाम एसेम्ब्लियाव बर'फोरनिफ्राय आरो ट्राइबेलफोरनिफ्राय गोबां एमएलए दङ स्पिकार दङ मन्थ्रिफोर दङ आरो बुंनो थाङोब्ला जोंहा दिनै बर'फोरनि सानै एमपि दङ बिथांमोनखौबो जों दिनै बै 6था हारिनो एसटि होनायनि नागिरनायनि हेंथायै जोङो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै बेनिखायनो जों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायहरदों बिथांमोना फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि आरो थाखानाय एसटिफोरखौ जेन गाहाय थाखोआव नारसिनजाया गादब जासिना बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना गाबोन समफोरनि गेजेराव आसाम एसेम्ब्लियाव जि मोनसे सावरायनाय जानो थांगासिनो दं बिल जानो थांगासिनो दं बेखौ हेंथा होनानै बिथांमोननि हेंथायै सोमावसारनांगौ दिनै बिथांमोना मिथिखासेयावबो बुजिखासेयावबो दिनै थाखानाय एसटिफोरनि हेंथायै जेबो खोथा बुङाखै बबे समाव मा जानो थांगासिनो दं बिथांमोना जों मा खहा जानो थांगासिनो बेखौ बिथांमोना मिथिखासेयावबो दिनै जेबो हेंथा खालामनो थांगासिनो दं खालामनो थाङाखै बिथांमोननि दिनै सोरनिबा जोंनि पलिटिकेल लिडारफोरनि बुंनाय रावफ्रा माखासे डिसिसन लानायफ्रा दिनै जों लाइमोनफोरनि बिखायाव थिरगावो जोंखौ आघात होयो जोंखौ दुखु मोनहोयो बिथांमोननि बुंनाय रावफोरखौ जों सैज्य खालामनो हाया बेनि थाखायनो दिनै सैज्य खालामनो हायाव जों दिनै सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों आरो फैबाय थानाय समाव जोङो गासै बिटिसि ओनसोलनि आसामनि खना खनलायाव थानाय इयुथफोरा आरो फरायसाफ्रा ज' जानानै जोङो सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबाय थागोन आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों दिनै गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायनाय गासै बर' फरायसाफोरखौ लानानै गुवाहाटी इउनिभार्सिटि इउनिट एबसुआ मोनसे जा दाखालि केबिनेटआव जा मोनद' हारिनो गोदानै एसटि होनायनि खोथाया बेरखांनानै माबा मोनसे